गोथां गोथार गोदै जिसु ख्रिस्टनि मुङै बयखौबो खुलुमहरदों आरो लोगोसेयैनो दिनैनि नैबे गोदान भिडिअनि गेजेरजों साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ बरायदों। सोरगोआव आरो हायाव बे जिसु ख्रिस्टनिनो जै जैकार बाख्नायजानाय जाफ्लायथों। आमेन। इसोरनि थैजों बायख'जानाय प्रियफोर, बे बुहुमा माबायदि जोबनानै थांगोन आरो जिसु ख्रिस्टनि फैफिननायनि सिगां सिगां बुहुमाव मा जाथायफोर जागोन बेखौ जिसु ख्रिस्टआ गावनि चेलाफोरनो फोरोंनानै दोनखादोंमोन। मानोना जिसु ख्रिस्टनि चेलाफोरा जिसु ख्रिस्टनियाव सोंदोंमोन जे नोंनि फैफिननाय समा माब्ला जागोन, आरो बै समाव जिसु ख्रिस्टआ बुंदोंमोन जे आं फैनायनि सिगां सिगां हादोरजों हादोर दावहा जागोन, बांग्रिं जागोन, आंखाल जागोन, महामारि जागोन, थैग्लुंनाय जागोन, बायदि रोखोमनि गाज्रि जाथायफोरा जागोन होननानै जिसु ख्रिस्टआ मोन्थिहोदों। नाथाय अनजाग्रा प्रियफोर, बेफोर जाहैबाय मिथिंगाखौ लानानै बुहुमनि दंफां लाइफां गासै मिथिंगायारिनि बाथ्रा, दावहानि बाथ्रा। नाथाय मानसिफोरा माबायदि जागोन, जोबनाय बोथोरनि सिगां सिगां जिसु ख्रिस्ट फैनाय सिगां सिगां मानसिफोरा माबायदि जागोन जों बेखौबो मोन्थिना लानाया मोजां। प्रियफोर, नंगौ, जोंनि गोथार बोसोना बाइबेला जोंखौ मिथिहोदों दि जिसु ख्रिस्ट फैनायनि सिगां सिगां मानसिफोरनि आखल आखुआबो सोलायगोन। माबायदि मानसिफोरनि आखल आखुआ सोलायगोन, दिनै जोङो बे भिडिअनि गेजेरजों बेखौनो नायगोन। गासै 7था बाथ्रा आं लानानै फैदों। मानसिफोरनि केरेक्टारफ्रा बबे बबे जायगायाव सोलायगोन। येस, मानसिफोरा गोबां बिसयाव सोलायगोन। बै बिसयफोरखौ जोङो दिनै नायगोन। देवला प्रियफोर, समखौ आद्रि खालामाब्लानो थोंजोङैनो बाथ्रा फारसे आवगायलांदोनि। नाथाय आवगायलांनायनि बेखेवलांनायनि सिगाङावनो सोरबा जुदि आंनि चेनेलाव दिनै गोदान दङब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना लागोन, जे नोंथाङा फैबाय थानाय समाव बेबायदिनो इसोरनि बोसोनखौ खोनासंबाय थानो मोनो, सोलोंनो मोनो। आरो लोगोसे नोंथाङा जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला मोनसे लाइक होनानै होगोन। नोंथांनि लाइक होनाया आंखौ गोबां थुलुंगा होयो गोदान गोदान भिडिअ लाबोनो थाखाय। आरो लोगोसेयैनो नोंथाङा सानोब्ला बेफोर बाथ्राफोरखौ गुबुनाबो मोन्थिनांगौ होननानै, अब्लाना नोंथाङा गुबुननो शेयार खालामनानै होगोन। सेथि, जोबनाय बोथोराव मानसिफोरनि आखला जागोन गावनिखौल' सानग्रा आरो दुगा, स्वार्थी और अहंकारी, सेल्फिश एन्ड एरोगेन्ट। अनजाग्रा प्रियफोर, जोबनाय बोथोर फारसे जिसु ख्रिस्टनि फैफिननायनि सिगां सिगां मानसिफोरा मा जागोन? बे जाहैबाय गावनिखौल' सानग्रा आरो दुगा जागोन। गावनिखौल' सानो, केबल गावनि हास्थायनायखौ जाफुंहोग्रा, केबल गावनि खुसिखौल' सानग्रा, गावनिखौल' जाफुंहोनो सानबाय थाग्रा, गुबुननि फारसे माब्लाबाबो सिन्था खालामा। गाव केबल गावनिखौल' जानाय लोंनाय, गाननाय जोमनाय, थाखा फैसा आरजिनाय, सुख सान्ति गासैखौबो गावनिखौल' सानगोन, आरो बे मानसिया दुगा जागोन। आरो दिनै बुहुमाव बेबायदिनो मानसिफोरा जागासिनो दङ। केबल गावनिखौल' सानो, गावनिखौ साननानैल' खामानिखौ मावो। दिनै बुहुमनि मानसिफ्रा बेबायदि जालांगासिनो दङ। हमनानै ला, सासे मानसिया माबा मोनसे जाहोननि थाखाय एबा माबा मोनसे बेरामनि थाखाय लामायाव गोग्लैनानै दङ, उन्दुनानै थानो गोनां जादों। नाथाय लामाथिं गोबां मानसिफ्रा थांलाय फैलाय खालामगासिनो दङ। रावबो मानसिया बे मानसिखौ सोङाखै जे नों मा जादों होननानै। बेसोरा बोराय मानसिया जिरायनानै खुग्लुबनानै दङ, नाथाय रावबो मानसिफोरा सोङाखै। मानोना बयबो मानसिफ्रा गावनिखौल' मोन्थिगौ, गावनि समखौल' मोन्थिगौ, जे बयहाबो हाखुर हांखुर जानानै दङ। बहाबा थांनो थाखाय, गावनि खामानिखौ मावनो थाखाय, गावनि खामानिखौ जाफुंहोनो थाखाय बयबो खारलाबायदों, हाखा दावरा जालागासिनो। बै बोराया जे बेराम जानानै लामायाव गोग्लैनानै दङ, बेखौ रावबो सोङाखै, रावबो नायाखै। मानोना मानसिफोरा सेल्फिश जाबाय, गावनिखौल' सानग्रा जाबाय, दुगा जाबाय। अनजाग्रा प्रियफोर, बे जाहैबाय सेथि बाथ्रामोन। दानाबा जों थांदोनि नैथि बाथ्रा, जोबनाय फारसे मानसिफोरनि आखला माबायदि सोलायगोन। बेनो जाहैबाय धोन दौलतखौ अनग्रा, धन के पुजारी, लाभार्स अफ मानि। अनजाग्रा प्रियफोर, जोबनाय बोथोर फारसे जिसु ख्रिस्टनि फैनायनि सिगां सिगां मानसिफोरनि आखला मा जागोन? बे जाहैबाय धोन दौलतखौ फुजा खालामग्रा जागोन, धोन दौलतनि उन उन खारग्रा जागोन। धोनखौ थाखा फैसा आरजिनो थाखाय, सोरजिनो थाखाय, थाखा फैसा मोननो थाखाय थाखा फैसाखौ फुजा खालामगोन। अनजाग्रा प्रियफोर, बुहुमाव दिनै बेनो जागासिनो दङ। 10 थाखा थाखानि थाखाय गाज्रि खामानि मावगोन। मानोना धोन लुबैनायानो सैताननि गुदि, धोन लुबैनाय गोसोआनो गाज्रि मावनायनि रोदाया। दा बेयावखाय धोन लुबैनायनि थाखायनो सोरबाया 10 रांनि थाखाय मानसि सिथारगोन। आरो बेबायदि घटनाफोरा, जाथायफोरा जागासिनो दङ। जों जेब्ला निउसफोर नायगोन अब्लाना खोनानो मोनगोन जे दाब दाब जायगाफोराव 100 थाखानि थाखाय, 1000 थाखानि थाखाय मानसि सिथारदों। बावैसो जाना थांनाय कालकातानि रेपनि बाथ्रा, बे बाथ्रायाव बे धोन दौलतनिनो बाथ्रा फैदों, जे बेसेबांबा क्रर थाखा होनानै राहुल रयखौ बे खामानिखौ मावहोदों होननानै गोबां मिडियायाव बुंगासिनो दं। दिनै बुहुमाव बेबायदिनो जानानै दङ जे थाखा फैसानि थाखाय, धोन दौलत आरजिनो थाखाय मानसिफोरा गाज्रि खामानि मावदों, मानसिफोरखौ सिथारदों, जिनाहारि खालामदों, बायदि बायदि रोखोमनि गाज्रि खामानिखौ मावदों, जेखौ जोङो मेगनजों नुवाखै, खोनाफेराखै। बेबायदि जाथायफोरा जादों। मानो? बे जाहैबाय धोन दौलत आरजिनो हास्थायनायनि थाखाय, धोन दौलतखौ मोननो लुबैनायनि थाखाय,
धोननि फुजारि जानायनि थाखाय धोनखौ अननायनि थाखाय रांखौ अननायनि थाखाय मानसिफोरनि गोसोफोरा इसोरनि प्रति अननाय इसोरखौ सिबिनाय बेफोर गैलाङि जालांबाय आरो बै समाव गोबां मानसिफोरनि गोसोआव धोन दौलतनि अनगायै जेबो थाबावनाय नंलिया इसोरखौ गिनांगौ इसोरखौ खुलुमनांगौ दाव दाव खालामनांगौ बे गोसोआ बिसोरनि गोसोफोरनिफ्राय गैयै जालांगोन आरो केबल धोन दौलतखौल' नागिरग्रा जागोन दा जोङो बे बिसयाव गोबां मानसिफोरखौ नुनो मोनगासिनो दङ दे दानाब्ला जोङो थामथि बिसयाव थांबावदोनि जोबनाय बोथोर फारसे मानसिफोरनि आखला मा जागोन बेनो जाहैबाय बिमा बिफानि बाथ्रा लायै जालांगोन आज्ञाकारी ना होने वाले disobedient to parents जिशु ख्रीष्ट फैनायनि सिगां बुहुमनि मानसिफोरनि आखल आखुआ disobedient जालांगोन गेदेर गोलावनि बाथ्रा लायै बालकफोरनि बाथ्रा लायै बोसोन होग्राफोरखौ लायै इसोरनि गोथार बाइबेलनि बाथ्राफोरखौ लायै बिमा बिफाफोरनि बाथ्राफोरखौ लायै इसोरनि बोसोनखौ लायै जालांजोबगोन गावजों गाव इनाय खालामनाय नांज्लायनाय अनागारि मावनाय जिनाहारि खालामनाय मानसि सिथारनाय गासै गाज्रिया बुंफबजोबगोन जेब्ला सासे मानसिया गेदेर गोलावनि बाथ्रा लानाय नङा इसोरनि बोसोनखौ लानाय नङा बिमा बिफानि बाथ्राखौ लानाय नङा अब्लाना बै मानसिया माबायदि जागोन नोंथाङा जों इमेजिन खालामनो हायो अनजाग्रा प्रियफोरजों सिन्था खालामना नायनि जुदि जोङो बाइबेलनि बाथ्राखौ लानाय नङाब्ला जुदि जोङो बिमा बिफानि बाथ्राखौ मानिनाय नङाब्ला गेदेर गोलावनि बाथ्राखौ मानिनाय नङाब्ला मानसिफ्रा माबायदि जालांगोन साननानै नायनायसै मानोना जोंनि गेदेर गोलाव जोंनि बिमा बिफाफोरा माब्लाबाबो जोंखौ गाज्रि थुलुंगा होआ माब्लाबाबो गाज्रि खामानि मावनो होआ नाथाय बै बोथोरा बेबायदि जालांगोन जे बिमा बिफानि बाथ्रा लानाय नङा मानसिफ्रा जेराव जोङो दायो नुनो मोनदों गोबां सेंग्रा सिख्लाफोर गोबां गथ'फोरा बिमा बिफानि गोजानाव थांनानै गोबां जानाय लोंनाय जौ गाननाय जोमनाय बायदि रोखोमनि आरो जों नुनो मोनबावदों बिमा बिफानि गेदेर गोलावनि इसोरनि बोसोन लायैखाय गोबां सेंग्रा सिख्लाफोरा थैदों सुइसाइड खालामदों मुलि जादों बायदि रोखोमनि थैदों बेफोर मानो जानो मोनदों अनजाग्रा प्रियफोर बे जाहैबाय बिमा बिफानि गेदेर गोलावनि इसोरनि बोसोनफोरखौ लायैनि थाखाय बेफोर गासै जागासिनो दङ आरो जिशु ख्रीष्ट फैनायनि सिगां बेफोर जाथायफोरा गोबां जाबावगोन देवब्ला प्रियफोर जोङो नायबावनि ब्रैथि बाथ्रा जेराव जोबनाय बोथोराव मानसिनि आखल आखुआ सोलायबावगोन बेनो जाहैबाय अननाय गैयै जागोन बेंज्लायनाय गैयै जागोन अशुद्ध और प्रेम की बिना अनहोली एंड विदाउट ला प्रियफोर बुहुमनि जोबनाय फारसे मानसिफोरनि आखला मा जागोन अननाय गैयै जालांगोन अनागारि जागोन जेब्ला सासे मानसि सुबुंनि गोसोआव अननाय गैयै जागोन अब्लाना गासै खामानिखौ मावनो हागोन मानसिखौ सिथारनो होनोब्ला सिथारनो हागोन जिनाहारि खालामनो होनोब्ला जिनाहारि खालामनो हागोन माबा मोनसे गाज्रि मावनो होनोब्ला मावनो हागोन गासै गाज्रिखौनो मावनो हागोन मानोना बिनि गोसोआव अननायानो गैयै जागोन बै समाव मानसिजों मानसि सिथारलायगोन दावहा नांगोन अनाय एनागारि जागोन इनाय जागोन अयनाय जागोन बुंनानै सोदोबजों बुंख'नो हायै जागोन डेट मिन्स आङो बुंनो नागिरोब्ला आंनि रावजों आं बुंख'जोबनो हालिया जेराव अननाय गैया अननाय गैयियाव मा जागोन फोथायारिफोर दान्दिसे सम नोंथाङा साननानै नाय जेब्ला सासे मानसिया अननाय गैया अब्ला माबायदि जायो बै समाव मानसिफोरनि गोसोआ अन्थाइ बायदि गोरा जाजोबगोन अननाय गैयै जानानै थागोन जेराव मानसिजों मानसि सहाय होज्लायनांगौआ गैयै जागोन मानसिजों मानसि अनज्लायनांगौ बे गैयै जागोन मानसिजों मानसि मदद होनांगौ बे गैयै जागोन मा एसे मुगैथाव गिथावना सम जागोन बै समा अनजाग्रा प्रियफोर दे अब्ला जोङो थांदोनि बाथियाव जेराव मानसिफोरनि आखलफोरा सोलायगोन बेनो जाहैबाय इसोरनिख्रुइ संसारनि रंजानायखौ हामजासिनग्रा जागोन सुख बिलासि लाभार्स अफ प्लेजार बै समाव बुहुमनि मानसिफोरा मा जागोन इसोरनिफ्राय गोजान थानो बयबो हास्थायगोन आरो इसोरा जि अननायखौ होयो दिनै इसोरा जोंनो जि अननायखौ होदों जि सुख सान्तिखौ होदों बे सुख सान्तिखौ नागारनानै संसारनि रंजानायखौसो मोजांसिन मोनगोन संसारा होनाय रंजानायखौ गोजोनसिननाय मोनगोन संसारा जौ होगोन गान्जा होगोन ड्राग्स होगोन बायदि रोखोमनि सुख सान्तिखौ संसारा दिन्थिगोन जोंनि मेगननि नोजोराव लानानै फैगोन दिनै टेक्न'लजिनि जिथु गोजोननाय टेक्न'लजिनि रंजानायखौ मानसिफोरनो होगासिनो दङ आरो दिनैबो दाबो गोबां मानसिफोरा टेक्न'लजिनि रंजानायखौ लानानै दङ इसोरनि रंजानायखौ इसोरा होनाय जिथु गोजोन सुख सान्ति रंजानाय इसोरखौ खुलुमनांगौनि रंजानाय बेखौ गोजानाव दोननानै दाबो गोबां मानसिफोर दङ बुहुमाव जाय मानसिफोरा संसारनि गोजोननायजों गोजावनानै दङ आरो जोबनाय बोथोर फारसे मानसिफोरा गोबांनिख्रुइ गोबां जाबावगोन डेट मिन्स बयबो होनब्लाबो गोरोन्थि जानाय नङा जे बुहुमनि मानसिफोरा बेबायदियै रंजागोन जेराव इसोरनि होनाय रंजानायखौ नागारनानै इसोरनि होनाय गोजोननायखौ नागारनानै संसारा होनाय गोजोननायाव गोजावजोबगोन अनजाग्रा प्रियफोर बै समा माबायदि जागोन जेब्ला बुहुमनि मानसिफोरा इसोरनि होनाय अननायखौ नागारनानै बुहुमनि होनाय रंजानायाव जुदि गबबनानै थागोनब्ला गोजावनानै थायोब्ला
हाबाब माबायदि जागोन बे समा प्रियफोर साननानै नायनायसाय दे अब्ला जोङो दानियाबा दथियाव थांनि मानसिफोरनि आखला जोबनाय समाव माबायदि जाबावगोन बेनो जाहैबाय धोरोमिया दिन्थिफ्लागोन नाथाय इसोरनि गोहोखौ नेवसियो धर्म का आकार रखने वाले form of godliness but denying its power प्रियफोर जोबनाय बोथोर फारसे जोङो मानसिफोरखौ ओरैबायदि नुगोन गोबां मानसिफोरा गावखौ धोरोमिया बायदि दिन्थिगोन गाननायाव जोमनायाव रायज्लायनायाव थानायाव गोबां बायदि रोखोमाव आखलाव मा खालामगोन गावखौ सासे धोरोमिया बायदि दिन्थिगोन नाथाय सिङाव बियो इसोरनि जिथु गोहो इसोरनि जिथु अननाय इसोरनि जिथु दङ बे गासैखौबो सिरि सिरि नेवसिगोनसो बेबायदि मानसि जागोन जायखौ एन्टिख्राइस्ट होननानैबो जोङो बुङो बेबायदिसो जाफैजोबगोन मानसिफोरखौ नुनायाव जोङो धोरोमिया दद्र नुनो हागौ गुरै नुनो हागौ नाथाय गोसो इसिङाव बियो इसोरनि अननाय इसोरनि गासैखौबो नेवसिजोबग्रा जागोन इसोरनि प्रति उल्था खामानि मावग्रा जागोन बे बाथ्राखौ जुदि जोङो गुसुं रावाव बुङोब्ला बे जाहैबाय दिन्थिफ्लाग्राफोर गोबां बै समाव ओंखारगोन फोथाय खेबस' आरो गोसो होयै बिश्वासघाती और हातधारी ट्रेसारेस एन्ड रेकलेस बुहुमनि जोबनाय फारसे मानसिफोरनि आखला मोनसे जागोन बे जाहैबाय फोथाय खेबस' खालामज्लायनाय गावजों गाव फोथाय खेबस' जानाय गावजों गाव फोथायज्लायनो हायै जागोन नखराव फोथायज्लायनो हायै जागोन केबल नंखाय आरो नंखाय जागोन बै समावहाय जों एसे बाथ्राखौ प्रेक्टिकेलि साननानै नायनायसाय जेराव गावजों गाव फोथायज्लायनाय थानाय नङा फोथाय खेबस'आल' थागोन बै समाव अब्लाना माबायदि जागोन बै समाव बुहुमनि मानसिफोरा मा जागोन जुदि बेजों बे फोथायज्लायनो हायाब्ला फोथाय खेबस'आल' थायोब्ला थगायज्लायनायाल' थायोब्ला माबायदि जागोन माबायदि बुहुम जागोन बेयो साननानै नायनायसाय जोङो जोंनि इमेजिनेशन जिथु पावार दङ कनसाइन्स दङ मोजां गाज्रिखौ साननो हानाय जिथु गोहो दङ बै गोहोजों जेब्ला जों सानगोन नुहुरनो हागोन जे मोनदांगोन जे बे बुहुमा माबायदि गाज्रि जागोन जेराव फोथाय खेबस'आल' थागोन थगायज्लायनायाल' थागोन अनाय एनागारिफ्राल' थागोन अब्ला माबायदि जागोन जोंनि मेगननि देखायाव जोङो दानो नुनो मोन्दों अनजाग्रा प्रियफोर आरो बेफोर जाथायफ्रा दानो सोलिगासिनो दङ दे अब्ला प्रियफोर दिनै जोङो बे भिडिअनि गेजेरजों गासै 7टा बाथ्राखौ नायबाय जेराव जोबनाय बोथोर फारसे जिसु ख्रिस्ट' फैनायनि सिगां सिगां बेफोरबायदि जाथायफोरा बुहुमाव जागोन जि बाथ्राफोरखौ जोङो 2 तिमथि 3:1-5 सिरिनि गेजेराव मोननो हायो आं बेखौ नोंथांमोननो फरायना होनो हास्थायबाय बे बाथ्राखौ गोसोआव ला जोबनाय सानफोराव गोब्राबथार सम सफैगोन मानसिफ्रा गाव गावखौल' अनग्रा रां लुबैग्रा दुगा फुथला निन्दिग्रा बिमा बिफानि बोसोन लायि हामबाय होननाय गैयि अधोरोमिया अननाय गैयि बेंज्लायनाय गैयि नंखाय रायग्रा गावखौ हमथानो हायि गिथावना मोजांखौ हामजायि फोथाय खेबस' मानसि सिथारग्रा दुग्गां आरो इसोरनिख्रुइ संसारनि रंजानायखौ हामजासिनग्रा जागोन नुनायाव बिसोरखौ इसोरखौ खुलुमग्रा बादि नुगोन नाथाय बिसोरो इसोरनि नंथारगौ बोलोखौ गारो बेबादि मानसिफोरनिफ्राय गोजान जादो अनजाग्रा प्रियफोर जोबनाय बोथोर फारसे बेफोरबायदि गासै केरेक्टारफोरा मानसिफोरनियाव फैगोन आरो जोङो दायो सरासनस्रायै दानिफ्रायनो बेबायदि केरेक्टारफोरखौ गोबां मानसिफोरनियाव नुनो मोनबाय दा बेवहाय अनजाग्रा प्रियफोर जोंनि साबधान जानांगौआ बेसो एलार्ट जानांगौआ बेसोदि जिसु ख्रिस्ट'नि फैगोन समा खाथिनिख्रुइ खाथि जागासिनो दङ बुहुमनि जोबगोना खाथिनिख्रुइ खाथि जागासिनो दङ दा बेवहाय जोंनि एलार्ट सांग्रां जानांगौआ बहा इसोरखौ फोथायनाय जिसु ख्रिस्ट'खौ खुलुमनाय सिबिनायाव जोंनि जिथु फोथायनाय दङ बेखौ बोलोग्रानिख्रुइ बोलोग्रासिन जों जेन खालामो बे बिसयाव जोङो साबधान जागोन मानोना बोथोरा खाथि जाखाबाय दे अब्ला प्रियफोर बे भिडिअखौ नायनायनि गेजेरजों नोंथांमोना माबा मोनसेब्लाबो सोलोंदों आरो माबा मोनसेखौ रोंनो हादों होननानै फोथायदों इयुननि समाव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैफिनबावसिगोन दिनै बेसेयावनो दोनथ'नो हास्थायबाय प्रेज द लर्ड हालेलुया बयहाबो सुख सान्ति जाथोंसै बेखौनो होननानै दिनैनि भिडिअखौ बेसेयावनो दोनथ'बाय थेंक इउ